बेरेखायाथ' आरो मा बुंगोन बिसोरो, आंथ' खुनुदिन सोलायाखै। दला मानि थाखाय सोलायदों? बै समाव हाग्रामाया देरहाबाय, 70था मोनबाय, सरकार दानो रोङाखिसै। आरो गोदोनि बिनि एक्टिभिटिसफोर आरो बेहा गोदान माने फिउचारनि थाखाय जेबो प्लेनिं गैया। नंखायनो आङो बै समाव जिथु सरकारा बिजेपि सरकार दं, बे हिसाबै आङो बिजेपियाव थानानै माबा मोनसे डेभेलपमेन्ट मावनो हागोन नामा सानदोंमोन। दा बहायबो नुबाय आङो, बहाय जोंनि बर'फ्रा जायगा गैया, जोंनि बर'फोरनि थाखाय बारा साननो हाया। नंगौ, बिसोर जाथिजों खोथा गैया, देशआव खामानि मावदों बिजेपि हिसाबै, सरकार हिसाबै, खिन्थु जों बर' जाथिनि थाखाय बा जोंनि बिटिसिनि ओनसोलनि थाखाय बिसोर जेबो मावनो हाया बा मावफैयाखै, मावफैनायबो नङा। मानोना सरकारा बिटिसिआव जोंनि काउन्सिलासो थाखा हरगोन बिसोर, खिन्थु खामानि मावनाया जोंनि काउन्सिलासो मावगोन। बेवहाय डाइरेक्ट आसाम सरकारा जेबो मावफैनो हाया। ओंखायनो बेखौ साननानै दिनै नुबाय, माने बिदिनो थानानै मा जागोन आरो जोंहा भबिसत दं। भबिसत थानायखाय आङो एबार जेरैखियाबाबो माखासे जेन'बा माखासे खारनफ्राव बुहुद आं बदनाम लादोंब्लाबो आं बे बदनाम लानाय केलकुलेटेड भाबै खालामदों। आं EM दानजादों, बे आंनि केलकुलेसन बा केलकुलेटेड बाहाय खालामदों। बेवहाय अनिस्स' खोथाबै नङा। EM दानजानांगौ, आं दाय मावनानै दानजादों नङा, आं दाय मावनानैनो बे EMखौ दानजादों, मिथिखागौ। बेबायदि खोथा बुङोब्ला प्रमद बर' सारनि खोथा दानखागोन, प्रट'कलनि खोथाखौ दानगोन। थेवब्लाबो दाननायानो आंनि थाखाय मोजांसो साननानै आं बेखौ माबादों। नङाब्ला आङो डाइरेक्ट जुदि बिजेपियाव ओंखारनानै जुदि UPPL हाबफैनांगौब्ला बे प्रमद बर' सारा एसे गाज्रि मोनजागोन, रायजागोन। आं बेखौ लुबैयाखै। आंनि इस्साखौथ' फैनाय होननानै आं बेखौ देखायदों आरो बिदिनो फैदों। आरो दिनै जोंहा भबिसत गोबां मावनांगौ दं। आरो दिनै नुदों प्रमद बर' सारा जा मावदों, हाग्रामानिखौ बुहुद आकाश फाथाल तफात। डेभेलपमेन्टआ मावदों नंगौ, खिन्थु बिनि गुन, मावनायनि गुन, पलिसि गासिबो बुहुद पार्थक्य दं। नंखायनो आङो UPPL हाबदों। आरो हाबनायनि खार'ना जाहैबाय जोंहा बिपिएफआव थानानै जेबो जाया आरो बिजेपियाव थानानै जेबो मावनो हायाखै, मावनो हानाय नङा। ओंखायनो ओरैहाय आं UPPL हाबदों। आरो आं बुंदों, ओइबार आङो इलेकसनबो गेलेया, इलेकसन गेलेया बिटिसिआव। आङो पार्टिनि थाखाय मावगोन, जोंनि भबिसतनि थाखाय मावगोन। बेवहाय मानसिफ्रा आंखौ बुंनो हागौ दल बाग्रा बायदिसिना, आरो बेखौ रावबो बुङाखै, बे उइलियामासो बुंदों। उइलियामा बुंदों, उइलियामाथ' गावनो दल बाग्रा। बोसोरब्रैयाव खेबब्रै मोनब्रै हान्जा सोलायबाय बे। प्रथमाव बिपिएफमोन बियो, थाखा फैसा खामायबाय लाबाय। उनाव UPPLआव फैबाय, प्रमद बर' सारजों थाफैबाय, बेवहाय थाखा फैसा खामायबाय लाबाय। दा ओमफ्राय दा नै UPPL, बिदिनो UPPLआव फैनानै आरो दा बिजेपि सोलायबाय, मोनब्रै दल बिदि सोलायबाय बे। खिन्थु आंनाव बिदि नङा, आं इस्साखिथ' भाबैनो माने हयथ' औ नंगौ, रायजोफोरजों रायज्लायनो हाखौ खयथा जिनिसफोरखौ उनाव खिन्थु रायज्लायफिनदों आङो, आं ओरै ओरै खालामबाय, ओरै ओरै खालामनानै। आं दल बाग्राबो नङा, राजनैथिक सुबिदा लानानै आं सोलायाखै, जेरै उइलियाम मोना सोलायदों, आं बिदि नङा। आङो थांनाय खेबनै बार आं बेहाय इलेकसन गेलेदों, खेबथाम टाइमाव आं इलेकसन गेलेयाखै, माने आं इलेकसन गेलेनो बाखाबायमोन। थार्ड टाइमाव आं गेलेयाखै, बहायबो थेवबो बिपिएफआ 6,500ल' भट मोनदों। ओमफ्राय जिरन बसुमतारी खालामदों, 11.5 माने 12,000सो भट मोनदों। एबार आं फैबाय, बयबो लिंनायाव, हाग्रामाबो लिंबोदोंमोन आंखौ, आं दा 17.5 हाजार फ्राय 18,000 खासा भट मोनदों बे। आरो दा नंखायनो दल बाग्रा बा सुबिदा बादि आं बै समावनो आंना थार्ड टाइमाव आं देरहाखायोमोन, फर्थ टाइमाव देरहायोमोन। आं देरहानायखौ जेबो सानाखै, मानोना रायजो राजाफोरनो जिखिनि मावनो हानांगौ आं बेखौ हयथ' गोबां सम मावनो हायाखै। बै समाव हाग्रामानि समावबो बिदिनो बुहुद रेस्टुरेन्ट दं, माबा दं, बेनि थाखाय आं मावनो हायाखै। दिनैबो आं ओंखायनो लुबैदों, आं पार्टियाव थानानै खामानि मावगोन, जोंनि भबिसत सरकार दानायाव सहाय खालामगोन। बे हिसाबै आङो बेवहाय आङो एबार इलेकसनबो गेलेया आरो आं भबिसतआवबो गेलेनाय नंला। आरो बेनो आं रावखौनो पार्टिबो सोलायाखै, सुबिदा बादि नङा बे आरो।